हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नै जोङो बन्दन केन्द्रनि मिटिंआव थांनो नागिरदोंना लोगोफोर माबायावहाय बनरगावआव जागोन नालाय मिटिंआ प्रग्रामा बन्दन केन्द्रनि बाहायनो थांनो नागिरदों जों लोगोफोर नायलांबाय थादो आं दा मिटिंआवहाय भिडिअ लानो मोनोबा आं लागोन लोगोफोर नायलांबाय थादो आंजों लोगोसे लोगोफोर नै दामब्रिफ्रा माब्रै थांगोन माब्रै नायलांदो लोगोफोर भिडिअखौ जोङो जायगायाव सफैबाय नै मानसिफ्रा लोगोफोर मेरला दं आरो फैबावनांगौ दंबावोना बैयावहाय बिना मेम दङ लेखा जमा लादों आरोना लोगोफोर बन्दन केन्द्रनि बेयावनो जागासिनो मेरला दं नै मानसिफोरा आरो फैबावनांगौ दङ गोबां मानसिफ्रा खावसे फैनो हानाय सोलाबहैखाबाय आरोना खावसे फैयासै जायफोर सोलाबबाय बेफोर फैबाय जों लोगोफोरनि जोबखाबायबो मिटिंआ थांनो ओंखारबाय थांसै नोंना आं सालायनो नोंना सालायनो आं सालायनो होनबा सालायदो आं सालायसै दे जोब्बायमोन मिटिंआ लोगोफोर थांसै जों दा लोगोफोर मिटिंनिफ्राय फैबाय जों फैनानै दखानाव फैबाय नैबेनि दखानाव फुरा वास खालामगासिनो फुगारदों हायादोथ' हायादो हि खया এসে সব পাবো কি লাগে বাচ্চার জন্য সব আছে মেখলাও আছে না মেখলাও আছে কিতাব আছে কাপ আছে পুতলা দল আছে সব মিল্টনের বস্তু আছে মাবা মাবি দंजोबथारो नै गासिबो बेफोर की আছে ए नै ओरै नायनो लोगोफोर नै लिपस्टिक আছে सब नैबे लिपस्टिकआ बिराद दाम खमनिनो दाम खमाव हरदों बिराद मोजां माबायदि बे बिसिबां दाम खम होननाय गैया बिसिबां होनदों सन्दनपारात আহিলে दखानाव एसे सारिथा दे पुरा 20 टाका बिदिखौसो लानोसै थावनायखौनो मोना बखियासो मोनामनाय मोनो आङो हाब नाय लोगोफोर आङो भिन्दिबो लाबाय आरोना आधा केजि लाबाय आं भिन्दिखौहाय जोंहा फेमिलिया खम नालाय सानैल' जानायानो जायो जोंना बाबुआ जाया ओंखायनो आं आधा केजिल' लादों भिन्दिखौ गाइखेरबो लाबाय नैबेयाव बेबो लाबाय आंबो लाबाय आरो गाइखेरखौहाय नैथिंजाय मेथाइ लायनो थांबाय बियो नैबे मेथाइखौ लासिगोन दा उन्दैनो आं पेकेटनिसो लादों लायाखिसै आङो बे मेथाइखौहाय मिनिबावबाय ओमफ्राय लोगोफोर आंनि केमेरा हमनो नागिरदों आसि मोनसेया होथेदों आं थालांबाय आरोना हमदों नायफिननो रोङाखै नै लोगोफोर बेहाय सागरनि नानि सिनस्रिनि थाबिस बायदिसिना मुलि हरदों आरोना बियो गोबां मानसियानो लादोंबो बायदोंबो सोरनाबा हामदोंबो ओंखायनो बायनानै लादों आरोना लोगोफोर बिसोरो लोगोफोरजों सफैबाय मिटिंनिफ्राय आरो बाजारावबो हाबबावबाय जों चन्द्रपारायाव नै इथिंजाय सोरबा दं एकदम नोगोर लाजना खारदावलांबाय जोंना ना हारपि गितानजुलि वा गितानजुलिया गोथाव
बिथांमोनलाय बिथां Alas, jangan bersalah. औ मोरेनलें Alas, jangan bersalah. Mesti jadang. औ मा मेथाइ मा मेथाइ बे Am salah. हमजालै हारबिरा जा सस्तायगौ आजा मा जादों आजा मा जादों हो ए मेथाइ ना आजाना जि मोजांखाना बे उन्दैया एकदम नम्र दैज्य दुस्थ'आनो नंखाया आरो जेखौ होयो बेखौनो जाखायो ना आजाना नोङो ना आजा नों जेखौ होयो बेखौनो जायो ना आजाना ना आजा होनदो हाय होनलाय हारबिर हाय होनलाय आयै खिलाय नायलाय अनथावथावखा मानसियानो आयै हाय होनलाय हारबिर हाय होनलाय आजा एकदम नम्रखा आरो उन्दैया साहा लोंलांनो नागिरदां बिसिनाव लोगोफोर न'आव थांनो ओंखारबाय आं लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै आं लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै बाय बाय